खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' हारिनि गेजेराव गुबुन मोनसे हाथियार लाग्रा आफादनि जोनोम। गारि फाइनेन्सआव लाग्राफ्रा सांग्रां जा। काजिरङायाव बिहार पुलिस बिहाराव गोमानाय हिन्जावसाखौ काजिरङायाव बोखांबाय। गवालपारायाव साथाम जेहाती हमजादों। माइरंनि बेसेना गिख्रंथाव हाराव बांदों। करीमगंजआव हाथियारजों लोगोसे डाकाइत हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' हारिनि गेजेराव गुबुन मोनसे हाथियार लाग्रा आफादनि जोनोम। बर' हारिनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय हाथियार लाग्रा आफादनि मुङानो जादों बर' लिबारेशन आर्मी सुंदयै BLA। आलादा बर' हादर सोरजिनायनि थांखियै हाथियार लाग्रा आफाद BLA खौ दानाय जादों। ससियेल मिडियायाव जोबोद गोख्रैथिजों गोसारनाय गोदान आफादनि राइटिं पेडनि जोहै मिथिसार बिलाइ फोसावनायानो बर' हारियाव गोदानै गुबुन मोनसे हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जानायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि आलादा बर' हादर सोरजिनायनि नोजोर आरो थांखिजों सोलिफु 2023 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालिसो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान हाथियार लाग्रा आफाद बर' लिबारेशन आर्मी एबा BLA खौ दानाय जादों होननानै मिथिसार बिलाइनि गेजेरजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनो मिथिहोहरदों। BLA नि आफादगिरि महरै दङ बि दैदेनग्रा, लेङाइ आफादगिरि मासियाव बि रोनगोरा, गाहाय नेहाथारि मासियाव बि बोखांसा आरो आर्मी चिफ महरै दङ बि अनख्लाया। नोजोर होनो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि NDFB नि मोनब्रै हानजा एबसु UBPA आसाम सोरखार आरो मिरु सोरखारजों बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै बर' हारिनि गेजेराव मोननै हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादोंमोन। बे मोननै बिग्रायारि आफादानो जादों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंदयै NLFB आरो इउनाइटेड लिबारेशन अफ बड'लेण्ड सुंदयै ULB। नाथाय बिटिआर हालामाव गोजोन आरो खौसेथि लाबोनायखौ नोजोर होनानै बे मोननैबो बिग्रायारि आफादा सोरखारजों दावहा दोनथ'नानै गोजोन सावरायनो ओंखारबोफिनदोंमोन। बै मोननैबो आफादा सोरखारजों गोजोन सावरायनाया सोलिगासिनो दङ। बे समावनो आरोबाव गुबुन मोनसे थिउरिया आफादनि जोनोम जानाय खौरांखौ मोननो हादों। आथिखालाव जायफोरा टाटा मटर्स फाइनेन्सनि जोहै गारि लादों एबा बायदों बिसोरो सांग्रां जानांसिगोन। फाइनेन्सनि किस्तिखौ थि समाव होनो हायाब्ला टाटा मटर्स फाइनेन्सनि गुन्दाफ्रा आथिखालाव लामा सामायाव थाथेनानै गारिनि हान्थियारिफोरखौ सातजाला खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि जाथाया दिनै रबिबारखालि फुंनि 7:30 रिंगायाव हावलिनि 31 नं हादरारि राजालामायाव जादों। बिजनीनिफ्राय ओंखारनाय गांनै खौरां फारियै सानसेयारि बडोलेण्ड इंखं आरो दि बडोलेण्ड एक्सप्रेस खौरांलाइनि मेनेजार अनजिमा बर'आ जेब्ला बिजनीनिफ्राय पाठशालानि गंसे मन्दिराव फुजा हैनो थांदोंमोन अब्ला टाटा मटर्स फाइनेन्सनि गुन्दाफ्रा राजेन बसुमतारीनि मुङाव थानाय ES 2670001 नम्बरनि टाटा इन्डिग' गारिखौ लामायाव हमथानानै गारियाव थानाय अनजिमा बर'खौ गाज्रि रावजों रायो आरो गाज्रि आखुथाय बाहायनाया नोजोराव गोग्लैदों।
मेनेजार अनजिमा बर'आ गले गले खावलायसेयावबो टाटा मटर्स फाइनेन्सनि गुन्दाफ्रा बिनि बुंनायखौ जेबो खोनासङा जासे अनजिमा बर'निफ्राय 500 रां लांनानैसो गारिखौ हगारहरफिनदों। मोनसेल' किस्ति होनो हाथ'यैयावनो टाटा मटर्स फाइनेन्सनि गुन्दाफ्रा बेबायदि जर जुलुम खालामनानै लामा हान्थियारिफोरखौ सार्ट जार्लायाव खोख्लैनाया जोबोद इनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 21 मे 2023 अक्ट'आव बै दाबसे जायगायावनो टाटा मटर्स फाइनेन्सनि गुन्दाफ्रा बे गारिखौनो हमथानानै जोबोद जार्लायाव खोख्लैदोंमोन। बेनि उनाव गारिनि किस्तिजों लोगोसे 13,000 रां होथारनांगोन होननानै दाबि खालामदोंमोन। गारिनि बिगोमाया आथिखालाव जायगायाव गैथ'आ आरो दिल्लीयावसो दंहैयो होननानै बुंनायाव जर जुलुमै 8,000 फाइन लानाय जागोन आरो बे 8,000 रांखौ लानायाव जेबो रसिदबो होआखैसै। अदेबानि आखायाव एसेबां रां गैया होननानै गावसोरनि बेंक एकाउन्ट नम्बर 3745558015 आव गुगल पे खालामनायजोंसो गारिखौ हगारदों। बेनि उनाव उननि किस्तियाव एडजास्ट खालामनो खावलायसेयावबो एडजास्टमेन्ट खालामाखै। काजिरङायाव बिहार पुलिस बिहाराव गोमानाय सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ नागिरनानै बिहार पुलिसआ काजिरङायाव नुजाफैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोमानाय उन्दै हिन्जावसानि नखरनि सोद्रोमाफ्रा बिहारनि আহিयापुर पुलिस थानायाव एजाहार होनायनि सायाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै संदानै काजिरङायाव सौफैदों। पुलिसनि नायबिजिरनायाव काजिरङानि बग्रिजुलियाव बर'आ बिबुंनि सासे लाइमोन सिख्लाजों हिन्जावसाया सोमोन्दो खालामनाया सोराङाव फैनायनि उनावनो बिहार पुलिसआ काजिरङायाव सार्च अपारेशन खालामफैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिहार पुलिसआ काजिरङानि खोहेरा पुलिसनि मददाव बर'आ बिमुंनि सिख्लानि न'आव संदाननानै बिहाराव गोमानाय उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ बोखांनो हायो। बबेखानि बिसोर सानैखौबो खोहेरा पुलिस स्टेशनाव जेरा खालामनायनि उनाव আহিयापुर थानानि PS केस नम्बर 675/23U/S 363/366A IPC धारायाव काजिरङानि सिख्लाखौ एरेस्ट खालामनानै बिहाराव लानानै थाङो आरो नायबिजिरनायखौ गोख्रोंसिन खालामो। आफां आसामनि गवालपारा जिल्लायाव 3 जेहादी हमजादों। सनिबारखालि हराव हमनो हादों 3 जेहादीखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि सुंद'यै NIA आरो गवालपारा पुलिसनि जथाय अपारेशनाव 3 जेहादीखौ हमनो हादों। गवालपारायाव हमजानाय 3 जेहादीखौ फारियै गोविंदपुरनि थागिरि आब्दुस सुवाहान, माटियानि थागिरि जालालुद्दिन आरो थिंखनियानि थागिरि आब्दुस सुवाहान होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि गवालपारायाव हमजानाय 3 जेहादीखौ सिगाङावबो NIA हमदोंमोन आरो बावैसो सान सिगां जुडिशियेल कास्टडिनिफ्राय जामिन लानानै जोबथेसालिनिफ्राय बाहेरायाव फैदोंमोन। नाथाय जामिन मोननायनि 10 सान उनावनो NIA बै 3 जेहादीखौ एरेस्ट खालामफिनदों। मख'नो गोनांदि बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननायनि उनाव गुबुन सासे जेहादीखौ सनिबारखालि NIA बङाइगाव जिल्लायाव गावनि न'निफ्राय हमनो हादोंमोन। जगिखौबा पुलिसआ हमनो हानाय बै जेहादीखौ हाफिजुर राहामान होननानै सिनायथिनो हादों। रायजोआव मोनसेनि उनाव गुबुन मोनसे मुवा बेसादनि बेसेन बांनाया सरासनस्रा रायजो राजाफोरखौ साननो गोनां खालामदों। बे समावनो माइरंनि बेसेनाबो गिख्रंथाव हाराव बांदों। रनजित, परिमल, आइजुम आरो बायसमुतिखौ लानानै गासैबो जोलैनि माइरंनि बेसेना गोबांथार बिबांनि हाराव बांदों। जाउनाव माइरं बायनानै जाग्रा निखावरि थाखोनि नखरफ्रा खर' हमनो गोनां जादों। रिपर्ट बायदिब्ला रायजोआव बे समाव आइजुम माइरंनि बेसेनखौ 40 निफ्राय 42 रां, रनजित परिमल माइरंनि बेसेनखौ 35 रां, रुनाय माइरंनि बेसेनखौ 40 निफ्राय 42 रां, जीरा राइसनि बेसेनखौ 70 रांसिम बांनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि सरासनस्रा सुबुंफोरा बाजाराव माइरं बायनो थांनानैबो थाथ'नो गोनां जादों। माइरंनि बेसेना कुइन्टलाव 100 निफ्राय 200 रांसिम बांदों। करीमगंज पुलिसनि जाफुंसार अपारेशन। गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामनानै गोबांसा डाकाइतखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला करीमगंज पुलिसनि गिबि अपारेशन बायदियै थांनाय हराव काइस्टग्राम रेल गेटआव पुलिसआ सिग्रोमनानै हाथियारजों लोगोसे 7 डाकाइतखौ हमनो हादों। हमजानाय बै 7 डाकाइतखौ फारियै आब्दुल लतीफ, मइनुल हक, मनिर उद्दीन, जमीर उद्दीन आरो हालिम उद्दीन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला डाकाइतफोरजों लोगोसे आखाइजों बानायनाय 3 हाथियार, 2 पिस्तल आरो माखासे गोगो गुलिफोरखौ बोखांनो हादों।
ओरैहाय करीमगंज पुलिसनि बदरपुराव गुबुन हादराव बानायनाय गंनै पिस्तलजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ हमनो हादों होननानै खौरां मोनदों। स्रोद सुलुङाव खौरां मोननाय बायदियै बदरपुर पुलिसा ददपुराव अपारेशन खालामनानै 3 लाइमोनखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। बै 3 लाइमोनफोरखौ फारियै शब्बीर हुसैन, कबीर आहमेद आरो टनलाल रविदास होननानै सिनायथिदों। लोगोआव पिस्तल लानानै बाइकजों गिदिंथिंबाय थानाय समावनो 3 लाइमोना पुलिसजों हमजादों। बबेखानि पुलिसा AA02Z8117 नम्बरनि गंसे गारि आरो BR01BQ3679 नम्बरनि गंसे बाइकखौबो पुलिसा जब्द खालामनो हादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।